बे बुरियालाय मानो फन रिसिभ खालायाखै इसिबां फन खालायबाय दं खोनासङा नामा बियो खोनानो हायाखै बियो फन खालायनायखौबो हमनो हाया आंनि हौवाखौ लांनानै आलाय सिलायसो खालायबाय बायदि मोनदों आङो फनखौनो हमाखै सालै थांनोबो हाला दा बे सुदेम थाखाय बे सनि ग्रहखौ बिनि न'खराव थांनो गोसो गैया आङो बिनि न'आव थांनो गोसो गैया नङाब्ला मालाबानो थांसिगौ आङो बिनि न'आव आगान गाहैया आङो मानो हमा बियो फनखौ थैबाय नामा बे बुरिया थैबाय रादाय बिमायाबो बिहामजो गिदिरजोंसो सिपि सिपि बिखौसो बांसिन मोजां मोनो बियो आंनिथ' मुंखौनो लाखाया सानसेबो फन खालायखाया बियो आंखौ खेबसे खबर लानि र' फिसाज्लाखौ फन खालामनि आंखौ फन खालायनि होननानै खेबसेबो गोसोखाङा बियो आंसो फन खालायनांगौ बिहामजो गिदिरखौल' सिनायो फाफि बुरिया आंनि फिसाज्लाखौथ' सानसेबो खबर लाया बियो बे सप्तासे सिगांनो फन खालायदोंमोन खेबसेबो खबर लाया रागासो जोंनो ओंखारो आंखौ हिनजाव उन्दै बिहामजो उन्दै होननानै आंखौ हले अनो आरो फिसाज्लाखौबो अननोनो गोसोखाङा खोमा बेजोंल' थाबाय थायो फननिफ्राय फन खालायगासिनो हमाखै आङो फन खालायबाय दं नामा बियो औ दाखालिनिफ्रायनो बुंगासिनो ना सासेखौ लाबोदो होननानै बेनिखायनो हमाखै आङो साननैसोल' लाखिगोन होननानै बेखौनो बखिहरबाय दङ आं बुंखादों एसे हामबावदो होननानै माबारै लाबोदो साननैसोल' लाखिनो होननाया मा एसेबां सम लाखिखौ होननानै गाख्रब हरबाय दङ फाग्लिनो एसेबो बुजिनोबो रोंखाया औ दा बे बेमारि मानसिखौ लांलाय लाबलाय खालायबाय थागोन नामा मा जायो मा मायो खस्थ' होनो जेन थेन उन्दुब्ला थिखांनानै बेसे खस्थ' जायो गोग्लैगोन माबागोन जेसे गिनाय मोनो बे आरो बेबायदि लांलाय फैलाय खालामबाय थागोन नामा इसिबां गोजानाव बेफोरखौ हले एसेबो बुजिनो रोङा गावनिखौल' थोंजों सानबाय थायो बेमारि मानसि जाया जाफ्लाङा बेबायदि लांलाय लाबलाय बेबायदि खालायबाय थानो हायाना मायबा जाना होगोन आरो प्रब्लेम जाबावगोन थाथों दे हमनाङा बिनि फनखौ बेफोरखौ साननानैथ' हमाखै आङो मानो लिङामोन रितु आं सुदेमनि न'आव फन खालायबाय दं फनखौनो हमाखै रावबो बा नों सुदेमखौ फन खालायो आरो सुदेमखौ नङा आइखौ फन खालायबाय दं बेसेबा हमाखैयानो हमगोन दे माबाफोर खामानिफोर मावदों खोमा नङा ओरैनो बेबायदि खालाया खेबब्रै खेबबा माने हरनो होदों आं सान्थिखौ थेवबो रिसिभ खालायाखैनो नै बक्सि नोङो नोंथ' सिनायखागोन जायगाखौ नों थांना फैया मानो गारिखौ लानानै थां खेबसे खबर लानानै फैनाय मानो हमाखैथाय माबाफोर खालायाखैथ' बिसोरो माबाफोर गोरोन्थिफोर मावफ्लांनानै फनखौ हमालासिनो थायाखैथ' बियो बेबायदिसो मोनो आङो बिसोरखौ एसेबो फोथायनाय मोना आङो जालाबाय खानिया गुलाम मोनदों नामा आंखौ गुलाम र' थांनोथ' हायो रितु नाथाय नै आंना गस्लायानो जिबायलै नै गस्लायानो गैया जादों आंनाव गस्लायानो गांनैल'खा आंना गांसेखौ सुना होदों आरो बे गांसेया जिबाय आंना बेनिखायनो आङो जेरावबो ओंखारखाया गस्लायानो गैया दा जिला जिथाफोरखौ गानबोलाबो आरो मानसिफोरा मोनिगोन ना बेनिखायनो आङो थांनो माबोरैबा मोन्दों थारमाने गस्ला गोदान मोनबालाय बेखौनो नोंलाय बेखौलाय मानोथो खिन्थाया आगोलनिफ्रायनो आं सिगाङाव र' आं फैसा लायनि नों गस्ला गांसे बायनानै लाखा बेनिफ्राय थां नायनो बायखांनानैनो सिदा रादायमोननि न'आव थांखा जागोन दे आंबो माबोरैबा मोनोना खोन्थानाय माने आफानि बिजनेसआबो फ्लप सपट जाजोब्बायना नङाब्ला आंथ' हाजार थाखानि गस्ला गानखायोमोन मा जानोखाय बेखौ नों बुंनो लाजिनांगौ नामा नों मायबा गैयाबा मायबा नांगौ जाबा आंनि सिगाङावनो बुंनांगौ ना न'निनो मानसि आरो बिजनेसआवलाय मा बेबायदिनो जाखायो जों गासिबो बयबो गावबागाव हेल्प खालायलायाबा दा नों होनाय फैसाजों आं फिलिमसो नायहैगोन आं बे सनि ग्रह सुदेमजों थाफानो आयाबो बेबायदिनो जालांबाय सैतानफोरा थारमाने दिनै समा बारलांबायथ' आं लाबोगोन होननानै बुंबाय थादोंथ' बेनिखायनो आंनि फनखौ रिसिभ खालामाखै बिसोरो हमाखै एसेबां सालाक बिसोरो थगायनानै आंनि हौवाखौ लानानै थांदों साननैसोल' लाखिगोन उनाव हरफिनगोन होननानै दिनै समा सफैनायखाय फनखौनो हमाखै एसेबां गाज्रि आरो दादाया बुंदोंमोन बिसोरो साननैसोल' लाखिगोन दे फैसा गैया जाबानो नोंनो हरफिनगोन होननानै बुंदोंमोन माथो बेबायदिबो जायाखै अबेयाव फैसा मोनबाय थादोंबा बे सुनिया थगायदों आंखौ बिसोरो थगायदों आरो मोजांसो मोनदों बिसोरो आंथ' बिसोरनि न'आव थाङा होननानै बुंदों बेनिखायनो बांसिन गोरलै मोनदों बिसोरो आंखौ सिनायाखै बिसोरो खोथा होनानै फावसायग्रा बिसोरो आंखौ सिनायाखै मोजांबा मोजां गाज्रिबा गाज्रिसोखा आङो बेसेबां सम बारलांबाय गाबोन लाबोगोन दिनै लाबोगोन होननानै थगाय दिनै फनखौनो हमासै आंखौ लाबोनो हाया सानदों नामा लाबोथारगोन आंजों गेलेबाय थादों नोंसोरो आंजों गेलेबाय थादों
आंहा मेगन गैखाय आंखौ खमजुरि सानदों नोंसोरो गोजां बोथोराव साला जोंफोरनियाव न'आव सान्दुंआनो नांथारालै साला बेयावसो सान्दुं सायफिननांगौ जायो नोंसिनालाय न' उनथिं नांगोन माथो बारियाव है दाना नांथारलालै दंफांफोरा देरजोब्बाय दंफांखौनो मानोथो नांगौ न' उनथिंलाय दानफायनो हाया थै आं दंफां दाननो माबोरैबा मोनोलै बेसे बोसोराव बेसेबा खस्थ' बेसेबा बोसोरनि उनावसो दंफांफोरा देरो नायल' जायल'नो अन्थाव बाथावनो दंफां दानबा दुखु मोनसैलै आङो नंगौ नंनायालाय दासो जेनेबा गोजां बोथोराव सान्दुं नांगौ जानायखाय दंफांफोरखौ दानफायनो सानोना आरो ओजों आरो गरम बोथोराव आरो साया नागिरनानैनो हां थोन थोननो नागिरनानै मोना दंफां सायाखौनो दा दंफांखौ दाननानै लाबा सायाव अबाव जिरायनो बाफ्रे दानथारालै आङो औ मानसिफोरना बेनोथ' प्रब्लेमा दा ओइ रनाय नों रादायखौ खबर लानाय नामा मा जाखो नों मायबा खबर मोन्दों गैयालै बेबायदिनो होननानै बुंदों माथो सन्जिबा मैया फन खालायदोंमोन एसेबो हामाखैनोलै रादाया साननानै माबोरैबा मोनबाय दं र' आंबो दाबो खमायावनो दंनो एसेबो हामाखैनो आरो माथो खमायालाय बारा गोबाव सम थाया सिरियास नङिफोरा माथो सप्ताब्रै मास मोनसेफोरावनो बुहुदनियानो हामोनो माथो औ बिना सिरियासद्राय खोमा बेनिखायनो बेबायदि जाबाय खायसे खायसेना बोसोरसे बोसोरनैबो नांगौ जायोनो सारि मोननो दालाय बेबायदि जाबालाय मा जानो बे सेंग्रा समावनो गथ'आबो देराखै बेनोथ'लै मानसिनि जिउआ थास' बिलाइनि दै बायदिसो माब्ला मा जायो माब्ला थैयो मा जायो जेबो रिक्स गैया दिनै मोजां गाबोननो गाज्रि दिनै दं गाबोन गैया मानसिनि जिउआ बेबायदिसो थास' बिलाइनि दै नंमारगौलै सानब्ला माबोरैबा मोनजोबो माबायदि ना मानसि बुस्थुआबो नै दानो नोङो मोजाङै थागोन नै गाबोननो मायबा जालाबायगोन जेबो रिक्स गैमारालै बेखौनो मानसि जाथिया माखौ लानानै एसेबां दुगा मारियाबा नङा होमबा गैनाय गैयि मोजां गाज्रि नांज्लाय खमज्लाय हिंसा माने मा बुंनो आरो बे मानसि जाथिखौ बे मानसि होननाय बुस्थुआ बाप्रे देन्जार थांना थानाय समाव बिराद लेबेलखा दुगा मारा मानसिफोरा गोथाङै थांनाय समाव बिराद लेबेल देखायमारोलै खायसेफोरा साननैसोनि जिउखौनोलाय माथो एसेबांलै रंजा खुसि बयजोंबो मोजाङै थानांगौ आंथ' बेनिखायनो रावजोंबो नांज्लायखायालै नंगौथ' र' जोंफोर मानसिनि जिउआ साननैसोनि जिउ बे साननैसो थानायावनो बयजोंबो रंजा खुसि गोरोबलायनानै थालायनांगौलै दा जोंफोरखौनो नायनाय जों उन्दैयाव बेसे ज' ज'यैनो गेलेनाय जानाय थांनाय बेरायहैनाय बेसे रंजा खुसि थायोमोन नुदोंना दिनै रादाया मा जाना होखौ सोर मोनथिगौमोन बेबायदि जागोन होननानै बेनो मानसिनि जिउआ बेबायदिनोसै आरो मा जाखो दादै नोंलाय माथो बुंदोंमोन साननैसोनि उनावनो सुदेम मोना गावनो रादायखौ आंनि न'आव दोनफैगोन होननानै दालाय अबावथो फनखौनो हमाखै आं नों बुंनायखायसो आङो हरदोंमोन अबाव गैला माथो जेबो खबरानो गैया फनखौनो हमाखै नों थांनो हो होननानै बुंनायखायसो आं थांनो होदोंमोन नङाब्ला आं रादायखौ माब्लाबाबो एंगारखायामोन बिसोरनि न'आव थांनो होखायामोन आङो दालाय अबावथो दादै बे खाहानियाबो गिदिर बाथ्रा बुंनो हाबाय आंनि सिगाङाव लेभेला बारा जाबाय बिनाबो आगोल आंजों बेबायदि रायज्लायामोनानो दालाय माथो बाथ्राफोरानो गिदिर मा जाखो दादै लाबोगोन नों बुंदोंमोन माथो दादै बिसिनाव खामायनायनि राहा जेबो गैया होननानै साननैसोल' लाखिगोन बिनि उनाव गावबा गावनो दोनफैगोन होननानै दालाय माथो बबेनिफ्राय फैसा मोनबाय थादों बिसोरलाय फिसिगासिनो माथो नों साननाय बायदि जायासैयानो माथो बबेनिफ्राय फैसा मोनबाय थादों बिसोर सोलिनो माथो दिनैसिमबो दोनफैयाखैयानो नङालै आंथ' माने बाथ्राखौ बुंदोंसोमोन ना जेनेबा बेबायदिनोथ' जानांगौमोन ना दा आं मा मोनथिगौ मालायबा रादायाबा बेसे लाख थाखा होना फैदोंमोन बिसोरनि आखायाव नोंबोथ' मोनथिला आंबोथ' मोनथिला ओरैनोबाबो रादाया बे हिन्जाव गिदिरखौसो अन्थाइ बायदि मोनखायोमोन आङो बिनि आखायाव खिसानि लाख खरर थाखा होना फैदोंमोनानो दाथ' जोंथ' बेफोरखौ मोनथिला नङा होनबा बियो नोंखौ हिन्जाव गिदिर दङ होननानैनो सिखोमानानै दोनदोंमोन आरो बिनो फैसा होआलासिनो थागोन नामा नोंनि फैसा माखासेखौ बियो होना फैखादों बिनो आरो बेफोर फैसाजोंनो सोलिगासिनो बिसोरो लायबा मा अबाव एरेन्ज खालामनानै दोनदोंमोन जोंथ' मोनथिला जोंलाय सिदा सादा मानसि खायलें खुइलें साननो रोङि मानसि थोंजोङै ओरैनो सिम्पोल नर्मेलि सानग्रा मानसि जोंलाय एसेबां सैथान सालाक दङ होननानै रादाया बेबायदि खालायदों होननानैलाय माबायसा मोनथिनो नङा होमबा सालागानोखा नोंना हौवाया हिनजाव सानै फैसाफोरखौबा अबाव बेसे मा गारबोदों मा सम्पति दङ नोंथ' जेबो मोनथिखाला आरो नोंनो जेबो मोनथियाबा जों अबाव मोनथिनो नङा होमबा मानो बे हिन्जावनि बे
फैसा होना फैनांगौ बेबायदिनो खालामदों खोमा रादाया दादि नों बुंनायानो थारमार खोमा बेयो आं मोनथियो बेनो गोबां सम्पथिबो होना दोनदों खोमा बेनिखायनो बेयो दिनैसिमबो फैसा गैया होननानै फैसानि बाथ्राखौनो दिहुनाखै आंनिबा बेयो बे हिन्जावनि नामाव गथ'नि नामाव बिमानि नामाव गोबां फैसा दोनखादों बेयो अबावबा बिसोरनि मुङाव बेनिखायनो बिसोर बेबायदि एसेबां टेनसन गैयालासेनो सोलिबाय थानो हादों आला आंनिसो फैसा बेफोरो आंनि न'खरनि फैसा बेफोरखौ बियो बिसोरनि सायाव उरायगासिनो बिसोर जागासिनो आंनि फैसाजों आंनि फैसा आंखौनो लेबेल देखायबाय थादों बेनोथ' आइ नोंखौ रादाया गिबिनिफ्रायनो फोथाय खेबस' खालायखादों मोजां आखलनिबो मानसि नंखाया बियो फोथाय खेबस'लखा मोनथिबायना बेनिखायनो नोङो बिनि खिबु उन मानो खारसिनबाय थादों बिनि उन मानो माबाबाय थादों नोंहा मा हौवानि आंखाल दं नामा मानसिनि आंखाल दङ मानो नांगौ नोंनो बेबायदि हौवाखौ आंबो हले सिदा सिदि सैखायाखै आङो नोंखौ बुंनोसो सानखाबाय थादोंमोन आङो बै हौवाया मोजां नंला आरो मा दंबावो बिया बेमारिखा नोंखौ थगायदोंबो बियो थगायदोंब्लाबो आंनि हौवाना आं मा होननानै बेखौ मा होननानै नङा आंनिबा नोङो बे मानसिनि खिबु उन खारसिङा जेबो लाब गैला बेनि बागै एसेबां टेनसन खालामबाय थानानै जेबो लाब गैला नोंनोलाय मा होदों बेलाय दुखुनि अनगायै नोंनिसो गोजा गासिबो गथ'आबो नोंजों दंखायो दाथ' आरो बांसिनसो माबा गैला मा बिलाय मा बेमारि खमा हौवा नों बेखौ नांथाबबाय थानोसै सिदा सिदि बाथ्रा बेखौ गारदो नोङो गारनो हाया आं बेखौ गारनो मानो हाया मा दं बेयालाय लाथिख' जिर'सो बियो हाया आं गारनो बेखौ रादाया मोजांबाबो गाज्रिबाबो आंनि हौवा सानसे समाव बिनो आंखौ मदद खालामदोंमोन बि नङाब्ला आंहा रावबोआनो गैयामोन आं बेखौ गारनो हाया बेफोरखौ बावगारनो हाया आङो सानसे समाव आं जेसेबां खैफोदाव दंमोन आंनि न'खरा जेसेबां खैफोदाव गोग्लैदोंमोन बेफोरखौ गासिबो रादायासो आंखौ मदद खालामदोंमोन आं बेफोरखौ माबायदि बावगारनो हानो दै थांनाय बाथ्राया थांबाय मतलबिसोमोन बियो मतलबनि थाखायसो नोंखौ मदद खालामदोंमोन बेबायदि मानसिखौ मतलबि होनो मतलबि सेल्फिश अननायाव गोग्लैया बेफोरो अननाय होना बेफोरखौ सेल्फिश होनो मतलबि गावनि मतलबनि थाखाय बेफोरखौ मावदोंमोन बियो नङा